पियास हरबाय थालाहां बेयावनो होख्लायहरबाय महरावथ' सोमखेखे दादुदु जाबायना नङा होमबा सनाफोर साखिनोनो अहाया मोनदों आरो सेम पटलखानै पटल बायदिखा थाबैजों बिदिनो जिरायफानानै थानांगौलायनो हेल' सनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बैसोरनो मोजां दङ दिनै फुंजानाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ आरो खनसे खरा होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो हासिलाय सनाफोर नै दिनैनि ब्लगखौ आङो नै ओंखाम एवनायनिफ्रायनो सुरु खालामबाय फिसाजोनो ओंखाम एवदों टिफिन आलुजों ओंखामबासो मोजां जायो गथ'आ रुटिफोरबाथाय सानसे साननै जाबाय ओमफ्राय जानो बायो मैयाबो पर'था हरबाय दाख्लै रुटि हरबाय ओमफ्राय नै दिनै ओंखाम हरनोसै ओमफ्राय नै जोंहा बोराय बुरैनि थाखाय एसे आलु भाजा लाखिबाय दा बेखौ रुटिजों जानोसै जोङो साहा लोंना लानोसैलाय दा नै नांगौमायनो गाइखेर साहा फुदुंदों आंना लाल साहा जाबाय नै गेलासावसो दोनलायलायबाय आङो गुसु जाजानो गिनानै दहायनो फुदुंदोंना संनाय खावनाय टाइम जालायबाय नै सनाफोर मेवाइ गोखै माने आङो थांनाय बोसोरावनो हानानै बयमाव सोनानै दोननायमोन आरो आं मालाबा बयल ओंख्रियाव होयो ओमफ्राय बेखौनो नै एसे रुदबनानै लालायबाय आङो अनला मेवाइ दाउ जासाबनोसैलाय जानो लुगैदों नालाय थाजा मेवाइथ' गैया नालाय बेखौनो जासाबनोसैलाय नै ओमफ्राय नै सनाफोर दाउआबो मैयानो नोंगुमैनाव आङो सेरसे बिहरखादोंमोन माने गाबोन अनलाजों एसे जानो ओमफ्राय दा मोनायाव एसे एवजानो होननानै दाना मैयाथ' एसे एवजाबाय ओमफ्राय नैबेखौ आङो एवथ्रमनानै दोन्दोंमोन आरोखि माने फ्रिजाव दोनबा बेदरखौ बोरैबा मोनजायो नालाय आङो एवथ्रमनानै दोनखादोंमोन आरो आङो नै पियास होलायनानै एवदोंमोन दाना मा जाखो खोमोरबाय साननानै दलद टिभि नायनाया माबायदि जाखो नै खामजोबनानै मैयानो आरोखि बे मैया मोनायावनो जादों ओंखाम जाखांनानै थोरसि लथा सुखांनानै ओमफ्राय बेखौ एसे एवथ्रमबाय आरोखि माने जाखाथारबायमोन आरो जाखाथारनायखौनो आङो बन्द' खालामागारा थांदों माने आङो बन्द' खालामबाय सानबाय दाना उनावसो अरा फिसा होनायमोन नालाय दाना उनाव नायफैबा खामह'जोबनानै थाबाय जाजालायनाय दरनै गब जाबाय आं रागायानो ओंखायनो सावफ्रामनाय बायदि जा गोथावसो जालायबावबाय नैबेबो जाजानाय जाखावबायसो अब्लाबो ओंख्रिबो जानांगौ नालाय उफाय गैया बेजों जासाबसै अनलाखौ जेबो रसथ' ओंखारनाय नंला बायदि मोनबाय आङो एथ' खामफ्रामलायनायालाय बाहा रस ओंखारबावनो अब्लाबो संसाबनोसै ओमफ्राय नै बिथिं खरला भाजा एसे एवनोसै माने आङो थांनानै दसे मबाइल नायदोंमोन आरो इलेक्सननि दावरावनि मबाइल नायबायबायनानै आंना बिदि जालांबाय बे पियासखौ ओरै बोखांनानै गारहरफिननांसिगोन आङो गोखासो मोनजासिगोन नामाथाय बेदराथ' गोखा मोनजायाखैमोन मोनजानाया पियास हरबाय थालाहां बेयावनो होख्लायहरबाय सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौबो हरबाय दा खारदै होबाय एसे रुइगोन बे खम जारला जाना होयो महा जारलानो खामानिफ्राबो अनलायानो सोमखे जासिगोन नामा दाउ गोरान बायदि दाउ गोरान अनला होमबाबो लस गैला बारा एवबाय थाला खारदै हरलाबायसैबो दिनै ओंख्रिया माबायदि जायो दा लास्टनि लुगावसो मोनथिसिगोन एसेल' बारा जाहाय खोख्लैनो होथारबाय बिराद गोबाब खारदैखा बियो न'निफ्रायनो लाबोनायमोन अमा बेदर बायदि सोमहाबलायनाय जाबायबो नै आंना बांद्राय दै होला मानो होनबा आंना माइरंआबो एसेल'सैमोन नालाय जोसा माइरं माने दाखालि जोङो जुलाइआव फैनायावथ' न'नि माइरंखौनो लाबोनो रोङासै बै खनसे डिसेम्बरनिनोमोन जोसा माइरं एसे दंबावो नालाय बेखौनो बानायदों नै एसेल'खा बारा दै होला ओंखायनो ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय नै जासुलिया मा फाव खालामदों नै दाउदै दैसे होफादोंलाय
एसे जानानै थाजिम खालामना लाग्रोसैलाय बेखौ न'आव थायै थायै बिराद जानायल' आङो अनलायावथ' दै होबाय दा दै गोदौगौमानि बेखौ जाना लाग्रोसै माबा ब्लेक सल्टबो लागायलायनानै लाबाय ओरैनो आखाइजोंनो जानोसै ओरैनोथ' आंनि फेभरेटखा नालाय दावदै रुनाया दावदै रुनाय होनबाथाय आंनि फेभरेटखा आरो नै आंना अनलानि दैयाबो गोगोम गुलदुब गुलदुब गोदौखाबाय बरिया जाबाय सनाफोर महराव गैयाबाबो थिगसे गोथाव जाखाबाय सनाफोर आंना अनला ओंख्रिया जाबाय खारदैया हरनांला फार्स्ट हरनायानो कारेक्ट जाबाय दहाय एसे फार्स्ट साखिनायाव खारदैखौ एसे नांबावगोन बायदि मोनदोंमोन आं दा संख्रि नांनानै थागथि जाथारबाय बांद्राय आमथा खालामला जाबाय साखिनोनो अहाया अहाया मोनदों आरो बरिया जाखाबाय नोंथांमोननो खाथियाव एसे दिन्थिनोसै आङो माने अनला ओंख्रि गुलदुब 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 गोदौनायखौ सनाफोर आंना अनला ओंख्रिया महरावथ' सोमखेखे दादुदु जाबायना नङा होमबा सनाफोर नाथाय गोथावा ओरैबायदि गोथाव जाबाय मिलौलायनाय जेरै महर मोजाङा आखल गैया महर गाज्रिया आखल गोनां होननाय बायदि जाबाय आरोखि ओरैबायदि गोथाव जाबायना आंना अनलाया सलब सलब होथारनांसिगोन खर'लायाबो मोनबायानो आंना नै ओमफ्राय नै बेयो आलु भाजा मानि आङो दहाय नोंगुमैजों आंजों रुटि जानो होननानै दोन्दोंमोन ना फिसाजोनो ओंखामजों एवना हरनानै ओमफ्राय दाना नोंगुमैया आं रुटि जाया दिनै कर्नफ्लेक्सजों गाइखेरसो जागोन होननानै बुंबाय दाना आंनि थाखायलाय मानो नाबावनो रुटि साननानै आंबो कर्नफ्लेक्सजों दुध जाफाबाय दा बेहा थालायबाय आरो दा बेखौ बाव मिक्स खालामसै ओंखाम जाना लानोसै नै दा अनला ओंख्रि नालाय खुरै हाफांफाङाव लाखालायबाय नै मेवाइखौसो जागोन नोंथां बरिया जाखादों होनबाबो माने मेवाइया गोखै नालाय गोदै जाया आरोखि एसे खोदोब खोदोब जालाय गोथाव जाखादों बेदर खांखांबाय गोथार बेदराबो माने दाउ गोरान बायदि मोनजालायदों नै सनाफोर जोंना सफैलायबाय मैगङा दिनै मा मा मैगंनि सफैदों दावदैखा जाहैबाय दावदै थिनखा सफैखायो सैद'था दावदैया ओमफ्राय नै थालिराबो थालिर सफैखायो ब्रेडआबो ब्रेड फैबाय थाखायो बियो ओमफ्राय मा फिथाइ मोनबावदों नै आपेल मोनबोदों फिथाइयाव आपेलजों थालिर हरदों ओमफ्राय मैगङा मा होनोबा नै जिंखा जाहैदों सनाफोर माबायदि जिंखा बियो फोरला थां पटल थां जिंखायानो बिदिसोलायनो बिदिया सिनारिबो गैया बिनारिबो गैया स्लिम स्लाम जिंखानो बियो पटलसो नंगोन आरो सोरबा सोरबानो सेम पटलजों समानल'खा खिन्थु जिंखासो बियो ओमफ्राय नैबेयाव आलुजों पियाज दङ आलु 7था दङ ओमफ्राय पियाजआ 10 दिनै सेम पटलखा नै पटल बायदिखा जिंखा जाहैदों सिनारियानो गैया ओमफ्राय नै अबेबा एसे एसे दङ खिन्थु आलिबो गैया बेयाव सिनारि आलि थायोमोन ना बेबायदि गैया आरो जिंखा बिराद गोथाव जाहैदों ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम मोनजागोन बेखौ आं बायनानैबो लाबोफेरखायाखैमोन बाजाराव दाखालि नुदोंमोन आरो आङो ओमफ्राय लाबोआखैमोन आङो
एग्जाम जानोसैलाय नै उन्दुनोबो मोनासै आंहा दिनै आङो नङा उदां साजाखौ फोरों आंहा हारसिङै फरायखागौमोन फरायो हारसिङै फरायो बिमाया बेबायदि नै खाथियाव जफाबाय थाबासो फरायो ओरैबायदि नों उन्दुला आं फराया मा पढ़ लूंगी मैं फराय अपनी बेटी पे भरोसा नहीं है भरोसा नहीं है बिमाया जेलानाखि बिदि जिरायबाय थाया अब्लाना बिनि फरायनाया जानला मोनला आं ओरै खामानि मावबाथाय जेबो फरायखाया ओंखायनो बेबायदि जिरायफानांगौ आङो 2 घन्टा बेजों बिदिनो जिरायफानानै थानांगौलायनो obviously 2 घन्टा होननाया माला दै लोंहोयो माला हासुहोयो दै लोंनाय हासुनायालाय हासुखानांगोन ना दै लोंखानांगोन माला हासु सिबनाय हा टाइम जाबाय एसे हासुनांगोन ओमफ्राय माबार फराय नोङो थाबखौ फरायाबा तो फिर आज मैं 5 बजे पढ़ा करूंगी गावनि मर्जिसो टिउसनाव थांनायाबो बे टिउसनाव थांबालाय आंहा एसे रेस्ट मोनो उन्दुनो मोनो ओमफ्राय आंजोंनो बिराद जोलोंदार नालाय माने गाव टिउसनाव थांबाथाय आङो उन्दुबाय थागोन मबाइल नायबाय थागोन नोङो होननानैनो आंखौ माने मबाइल नायजानो गिनानै उन्दुजानो गिनानै टिउसनाव थांनायसो बेना जोलोंदार जारला दा नै फिसाजोखौथ' लेखा फोरोंखांलायबाय ओमफ्राय दा एसे वाकिं खालामनो थांनोसै ओमफ्राय नै आंना दिनै केक अर्डार फैदों चक्लेट केकनि ओमफ्राय नै बेखौ बिदि बहायनानै थांनोसै आरो आं दा टाइम लायो नालाय आं वाकिं खालामनानै फैनायजों मोननायजों जाथोंसै आरो दा नै जेनेबा वाकिं खालामनानै फैबाय ओमफ्राय मा घटना जानानै थाखो आंना केक बानायनानै गालांनाया नाङा गेसआनो जोबनानै थालायबाय एथ' दिन थाबोबाय आं एखनबा न'आवनो थानानै बानायो दिनैसो आङो बेबायदि दोननानै थांफिनदोंमोन दाना हनै गेसआनो जोबनानै थानानै केकआनो बोरैबा जानानै थाबाय जागोन ना जाया आं मिथिया नोंथांमोननो एसे शेयार खालामनि र' बेबायदि गोदोदो जाबाय मोनगोन ना मोनलाथाय आं सिन्थायानो हाला दा ओमफ्राय दा नै आंना केकआ मोनबाय खिन्थु बोरैबा जाजोब्बाय बे केकआ दिनै नैबेबो गोजौ जाबोफिनासै ओमफ्राय मोजां जागोन ना जाया साननानै आङो माने नैबाव आधा केजि बानायनानै लाबावबाय आरोखि मोननैजों गाबोन मिक्स खालामनोसै नायनो बेखौ हानानै माबायदि नुयो हानानै मोजां नुवाबा गेजेरनिखौ गारनानै नैबेखौ गेजेराव सोसनना होनांसिगोन बेथ' मोजां जादों नालाय ओंखाम जाखां दोनखां नै मोखाङाव एसे हालदै फुनबाय दिनै बिराद गोबावसैमोनलाय हालदै फुनिया दसे फुननानै लानानै सुनानै उन्दुनोसै बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर भिडिअ'खौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय